एस.ट बिलिभार्स इस्टार्न चार्च 23थि बोसोरारि जथुम्माखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंबाय। नोंथाङा उन्दुनायनिफ्राय सिखारनायनि सम फैबाय। मानोना बासायजानाया जोंनि सिगांनिख्रुइ खाथिसिनाव दङ, जेब्ला जों सिगां फोथायदोंमोन। हरा जोबोद गोजान जाबाय, साना खाथियाव फैबाय। बेनिखायनो फै जों खोमसिनि हाबाफोरखौ खोमोर आरो सोरांनि खसाब गाननि। फै जों साननि बायदि मोजाङै थाबायनि, गाज्रि आखु आरो जौ लोंनायाव नङा, आथोनारि गाज्रि आखु आरो देहायारि आखुआव नङा, नाथाय इसोर जिसु ख्रीष्टखौ गान। बे आयदाखौ लानानै चिरां जिल्ला हाथिसार दादगारि गोजोनपुरि गामिनि एस.ट बिलिभार्स इस्टार्न गिर्जानि लांगोनायाव मिरु एस.ट बिलिभार्स इस्टार्न चार्चनि बानजायनायाव 26 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिम गाजा गोमजायै खुंफुंबाय। बे हाबाफारियाव इसोरखौ सिबिनो थाखाय बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला, दादगारि ओनसोलनि आरो गोबां दाब दाब जायगानिफ्राय। बे हाबाफारियावनो बि.टि.सि.नि गोबां दैदेनगिरि आलासिफोर बाहागो लायो। बि.टि.सि.नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, एम.सि.एल.ए. जेम्स बसुमतारी, इन्डिया भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दावा फेन्जर बिथांजों लोगोसे भुटाननि गोबां आलासिफोर नुजाथियो। बे हाबाफारियाव इसोरनि गाहाम राव फोरोंनो आलासि हांख्रायना लाबोयो जरहाट बिलिभार्स इस्टार्न चार्चनि बिशप एच.सि. जन आर्डिनास एस्किक'फा आरो रेभारेन्ड एफ.आर. निंथर सटे। बि.टि.सि.नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, एम.सि.एल.ए. जेम्स बसुमतारी, इन्डिया भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि गाहाय नेहाथारि दावा फेन्जर बिथांमोनहा बाहागो लाना गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। Respected fathers, sisters, brothers and sisters, my colleagues, and our guests from Bhutan. जोबोद मोजां मोनदों। मैया मोनायावबो फैदोंमोन आरो दिनै जेरैखि जाया फैथारनांगौ होनदों नोंथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैनानै मोजां मोनदों। आं फंनै खोथा बुंनो। जों बयबो सानफ्राङो कि आंनो बयनिफ्रायबो गोरिबसिन मानसि, आंनो बयनिफ्रायबो दुखुथियासिन मानसि, आंहा जेबो गैया। आंना न'आनो फिसासो, गथ' गथाय मोजां फोरोंनो हायाखिसै बिदि सानो जों। खिन्थु बयबो जुदि गावखौ बावनानै एसे खाथियाव जुदि नायो, जों नुनो मोनो जे आं सानफ्रामबो आंहा सुइटारल' दंथारो, आंहा कट गैया, आं बोरै थांनो बे गोजां बोथोराव जोंनि प्रग्राम। बाहाय फैब्ला नुगोन नोंथाङाथ' सुइटार गानबावदों, सोरबाया गस्ला गिन्जिल' गाननानै दङ, नोंथाङा सिंगेल गानबावदों, खिन्थु गोबाङा आथिं गोजासो दङ। दा पृथिबिया बेरेखा, नाथाय इसोरनि सायाव जायहा बिश्वास लाखियो, इसोरनि अननाय मोनोब्ला इसोरा नोंखौ डिफिनेटलि नायसंखागोन आरो नोंनि बे दुखु होननाय बुस्थुखौ बियो खेबसेनो गैयि खालामजोबगोन। जोंहा फारसेथिं मोनसे खोथाखौबो नायनांगौ, गोबां मानसिफोर दङ थाखाय फैसायै, गारियै, घरायै, न' बिल्डिं, ओरैबो सानफ्राङो बिथांमोना नोंलाय सोरसि आंनि खाथियावनो, आंहा ओरै दङ ओरै दङ, नों बायदि मानसियालाय आंनि खाथियाव जिरायनो सुखुवा, समाया, आं खालाया नोंखौ, आं जाहैबाय नेता, आं एम.एल.ए., आं मन्त्रि, आंहा पावार दं, आंहा थाखा दं, गारि घरा सम्पति दं, जेबो लाब गैया। इसोरा जुदि नोंनि सायाव गाज्रि नोजोर होबायब्ला, नों जुदि मोजां मावाखैब्ला, नों जुदि अयनाय भाबै थाखा फैसा खामायदोंब्ला, नों जुदि अयनाय भाबै पावारखौबो कारापसन खालामदोंब्ला, ओरैबायदि मोनसे परिस्थिति खालामगोन इसोरा,
नोंनि पावाराबो थानाय नङा नोंनि थाखा फैसा माब्ला जोबखो नों माब्ला सम्पति फानखो नों फात्ताखौ मोननाय नङा बेबायदि जायो दा आङो मोनसे खोथा जे जोंनो मा नांगौ जोङो बयनोबो गोजोननाय नांगौ जिबनाव नङा होमबा गोजोननाय नांगौ दा बे गोजोननायखौ जों बोरै मोनगोन गोजोननाया गोबां धरननिजों फैयो सोरबाया ना बेदर जानानै बिराद गोसोआव खुसि मोनो सोरबाया जौ जुवा बिदिजोंबो खुसि जाग्रा मानसिफोर दङ नाथाय बयनिफ्रायबो साबसिन गोजोननाया जाहैबाय जेब्ला नोङो इसोरनो नोंनि देहा गोसो समग्रखौ जेब्ला सारेन्डार खालामनो हाबाय आरो इसोरनि बाणीजों नोङो जेब्ला जिबनखौ सालायनो हाबाय अब्ला नोंनि जिबनाव बयनिख्रुइबो साबसिन गोजोननाया फैयो जोङो मा सानदोंमोन नैबे एरियायाव जे बिटिसि जाबाय जोंनो कारेन्ट नांगौ कारेन्ट मोनब्ला जोंनि समस्या समाधान जाजोबगोन जों सानामोन होनबा जेब्ला कारेन्ट होनो हायाखैमोन आं दाबो गोसोआव दङ दाससेरिं मंगा होननाय जा भुटाननि सासे दङ बियो कनसुल जेनेरेलमोन कलकातायाव गभर्नमेन्टआव बिथाङा more than 500 liters of kerosene every day हरोमोन जोंनो आरो बे 500 more than 500 liters kerosene आङो न'खर राननानै होयोमोन हिसाब मोननो दायथ' होयोमोन आङो बेखौ रानना होनांगौ होननानै बेनि उनावहाय respected bishop yes रायलायनायाव आं मोनसे खोथा खोन्थानो नागिरदों बेयो जाहैबाय नेशनेल पार्कनि हा बे नट अनलि फरेस्ट दिस इज बाफार एरिया अफ मानास नेशनेल पार्क electricity is not at all allowed according to the rule of conservation and when I propose for installation of electricity here the conservationists protested. I had no way to protest. But then, God is always merciful. My elder brother happens to be the first deputy commissioner of this district. This district was created in 2006, and my eldest brother he became deputy commissioner of this district. This side I am deputy chief of the government, and that side my brother is deputy commissioner from the government. Now I thought if we together, two brothers, if we cannot provide electricity here, it will never come in future. माब्लाबाबो मोननाय नङा बिदाया दङ डिसि फंबाया deputy commissioner. So I requested my elder brother, मेगन मोसेबनानै साइन खालामदो मा जायो उनाव नायनोसै नोंबो एरेस्ट जायोब्ला जादो उनावहाय बेखौ मेनेज खालामनायसै होननानै खावलायनायाव जितेन बरगयारि डेप्युटी कमिशनारा मेगन मोसेबनानै दे जासिगोन दे होननानै साइन होनायाव आं बे इलेक्ट्रिसिटिखौ नोंथांमोननि बेवहाय लाबोनो हादों दा खिन्थु बेखौ मोननायनि उनाव जोंहा समस्या जोबाखै जों सानदोंमोन गामियाव दै ड्रिंकिं वाटार बेनो बयनिख्रुइबो देरसिनमोनलाय गैयामोन भुटानाव लायोमोन दा सानसेखालि भुटानाव घटना जाबाय भुटान गेट वाज सील्ड दे डिड नट प्रोवाइड एनिथिं रिभल्ट खालामबाय जोंनिया आं फैबाय बुंबाय जों प्रोवाइड खालामो दिनै फैयै बेवहाय एसे दै मोनलोंनायनि बेबस्थाखौ जों खालामनो हाबाय अब्लाबोथ' प्रब्लेमा जोबाखै नङा होमबा समस्या मोनसेनि उनाव मोनसे ओंखारलांबाय थागोन गतिके बे समस्याखौ बोरैहाय समाधान खालामनो बेनि थाखाय जोंनि कर्म प्रसेसटा आरो बयनिबो बलिदान प्रयोजन दङ बोराबनाय गाज्रि मोननाय बेफोरखौ दोनथ'नानै जोङो बोरै खौसेयै हासिल खालामनानै लानो हागोन बेखौ जोङो मावलायनांगोन दिनै नोंथांमोनजों
जिसु ख्रिस्ट दङ जिसु ख्रिस्टनि गोजौआव आरोबाव इसोर दङ जों बयबो नोङो बेप्टिस्ट जानो हागौ नोङो केथलिक जानो हागौ नोङो लुथेरियान जानो हागौ नोङो सोरबा बिलिभार जानो हागौ जों एखेखौनो फुजिदों सोरनि थाखाय फुजिदों सोरखौ मोननो लुबैयो जोङो भगबानखौ नङा होमबा इसोरखौ मोननो थाखाय जों फुजिदों बिलिभार्सफ्रा नैबेजों थाबायदों केथलिकफ्रा ओरैहाय थांदों खिन्थु सहैगोना मोनसेयावनो नङा होमबा सहैगोना मोनसेयावनो दा मोनसे जोंहा देश सालायनाय फारिलाव प्रेसिडेन्ट अफ इन्डिया बेनो बयनिख्रुइबो देरसिन जोंनि देशआव प्रेसिडेन्टखौ लोगो मोननांगौब्ला नोङो हम मिनिस्टारनि दारै थांथारनांगोन प्राइम मिनिस्टारनिफ्राय एप्रुभाल मोनथारनांगोन नङाब्ला प्रेसिडेन्टखौ लोगो मोना थुद्रु मोनफा मोनफा दायित्व इसोरनि गावनि फिसा जिसु ख्रिस्टखौ जायहा बलिदान खालामहोदों जोंनि मानब समाजनि थाखाय बिनि अननाय मोनोब्लानो जोङो इसोरनि अननाय मोनो ओंखायनो जोङो जिसु ख्रिस्टखौ फुजियो मारियामनि अननाय मोनोब्लानो जोङो इसोरनि अननाय मोनो ओंखायनो जोङो मारियामखौ फुजियो ओंखायनो बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ बयनिबो गोसो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरनानै खुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों बिफा बिसा गोथार जिउ प्रभु जिसु ख्रिस्टखौ हामबायहोदों बे समाव जोंनि मानगोनां बिशप लोगोसे फादार बिथांमोन सिस्टार बिथांमोन जोंनि काम्पासार सुददा लोगोसे जोंनि बिफानि सेक्रेटारि बिथां आरो बिनि टीम बहुत দূৰৰ উপস্থিত হোৱা আমাৰ খ্ৰীষ্টীয় ভাই ভনীসকল মন মৰম আৰু শ্ৰদ্ধা আপোনালোকক যীশু খ্ৰীষ্টৰ নামত দিছোঁ मैया मोनायावबो जोङो फैदोंमोन बेनिफ्राय दान्दिसे थानानै जोङो थांदों बे खोथाखौ बुंबाय बेबो खोन्थाखाबाय आरो काम्पासारा बावैसो सिगाङाव जोबोद माने मोजां मिनिंफुल बास्तब जोंनि ख्रिस्टानफोरनि फोथायनाय बेजों लोगोसे बे जायगानि ओनसोलनि उन्नतिनि सोमोन्दै बुंबाय आं जोबोद मोजां मोनदों सारनि बुंनायखौ दा जों दहाय एसे गारियाव फैब्ला एसे रायज्लायदोंमोन जोंनि डिनोमिनेसनफ्रा गोबां दङ गोबां 30-40थाफोर जाबाय खोमा खिन्थु साननायाव 15-16थासो मोनबोदों आरोखि जोङो डिनोमिनेसनखौ बेखौबो एसे काम्पासारा बुंबाय सोरबा ओरै रमान केथलिक सोरबा लुथारेन सोरबा बेप्टिस्ट सोरबा बिलिभार्स जिखि जाया मानो थांखिया मोनसे मा जानानै गावबोदों बोरै गावबोदों बिनि सोमोन्दै बेखौ आं जेबो बुंला बे गोबां खाहानिफोर दङ खिन्थु मोनसेल' लामा मोनसे जायगायाव जोङो सहैगोन जोंनि फोथायनाया जोंनि बाइबेला गांसे इसोराबो सासे बेखौ जों फोथायो दा जोंनि गेजेराव माने सोर बेसेबां सोरगोआव सहैयो आमिতো ডিনোমিনেশন বহুত আছে কিন্তু আমার মাজত এটা কম্পিটিশন হব লাগে इसोरखौ खुलुमनाय आरो फोथायनायाव जिसु ख्रिस्ट जोंखौ मा फोरोंदों बे मोनसे कम्पिटिशन जानांगौ अननायनि कम्पिटिशन गोजोननायनि कम्पिटिशन बेफोर जोंनि गेजेराव जानांगौ होमब्लानो बुहुमा शान्ति जागोन आङो जेरुसालेमाव थांबाय खननै थांबाय आङो इजिप्टआवबो थांबाय जर्डानाव आङो थांबाय মই जेरुसालेमত মই গৈছোঁ দুবাৰ গ'লো ইজিপ্তত য'ত মানে মিছৰ দেশ বুলি কৈছিল আগতে ইজিপ্ত দেশ জৰ্ডান য'ত যেনেকৈ যীশুখ্ৰীষ্টৰ জন্ম হৈছে যীশুখ্ৰীষ্টক ক'ত মাৰা হৈছিল जेरुसालेम বাউণ্ডাৰী কেনেকুৱা হয় যীশুখ্ৰীষ্টই ক'ৰ পৰা জি উঠিলে গোটেই বস্তুটো এতিয়াও আছে জিন্দা আছে गासैबो नंगौ गासैबो सैथोजोब दा बेनिखायनो जोङो जेयाव दं बेयावनो था फोथायनायाव गोग्गोम जा आङो थिगब्ला बयबो थिग जागोन खिन्थु आंनो जुदि थिग नङाब्ला आं आरो आंनि न'खर रावबो
थिग जानाय नङा आंनि समाजाबो थिग जानाय नङा जुदि बयबो जुदि थिगब्ला बे संसारानो बेनो सोरगो रायजो बेखौनो जोङो स्थापन खालामनांगौ बेखिनिखौ आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंखौ लिंहरनायनि थाखाय जोंखौ लिंहरनायनि थाखाय आंनिफ्राय गोसो सिंनिफ्राय बेखौनो अननाय मेसेज जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ इसोर तो आप लोग कितने आदमी ने विवाह करके सुना है? विवाह के बारे में किसको पता है? आप हाथ उठाए। अच्छा, तो 10-30 आदमी है, खुशी हुआ कि उन लोग के विवाह के बारे में कुछ पता है। तो पहले तो मैं फादर जोसेफ और फादर जेनस को शुक्रिया गुजार करना चाहता हूँ कि उन लोग ने हम विवाह को न्योता देकर हम लोग इधर आज आपका कन्वेंशन में शामिल हो सका। तो हम लोग सोचा देखो भूटान तो ज़्यादा एक बुद्धिस्ट कंट्री है, तो फिर भी एक कन्वेंशन हो रहा है इधर, एक डिनोमिनेशन का आपका और डायसिस के हो रहा है बिलीवर्स के, तो फिर भी हम लोग बात लिखना चाहते हैं क्योंकि हम लोग के ये सबसे सख्त ज़रूरत है दोस्ती, फ्रेंडशिप। दोस्ती के बिना कुछ भी नहीं चल सकता है। बाप बेटी के बीच में भी दोस्ती होना चाहिए, पति और पत्नी के बीच में भी दोस्ती होना चाहिए, पड़ोसी के बीच में भी दोस्ती होना चाहिए, देश के बीच में भी दोस्ती होना चाहिए। तो वो आप लोग को ईश्वर लव, आप लोग को ईश्वर क्या प्रीच कर रहे हैं? लव एंड काइंडनेस। हम लोग का भी वही है, करुणा माया करने के वही है। तो उसी से तो फल आता है। जब करुणा हो, आदमी के मन में करुणा हो, माया हो, तो उससे फल आता है। जब एक दूसरे को दूसरा नजर से देखता है तो सब दूसरी नजर से आता है। जब एक दूसरे को प्यार और मोहब्बत, माया और करुणा से देखता है तो सब दोस्त बन जाता है। अपने जीवन साथी नहीं, आपने वो एक जानवर भी आपका दोस्त बन जाता है जब उस नजर से देखता है। आप लोग का ईश्वर भी वही आप लोग को वही पर आता है, हम लोग का भी वही है। फर्क सिर्फ एक है कि अपना चलना रास्ता अलग अलग है। तो विवाह का भी वही एक मकसद है। हम लोग का मकसद है कि दो देश के बीच में हम लोग आदमी और आदमी, पीपल टू पीपल के कनेक्शन कैसे बढ़ाए। हाँ, हम लोग का सेंट्रल गवर्नमेंट में तो बहुत कुछ होता है, मगर जीता जाता रुकता सोता तो हम लोग इधर सीमा में है ना। सीमा में दोस्ती का टेस्ट होता है, परीक्षा इधर ही होता है, दोस्ती का परीक्षा। दिल्ली में कुछ होता है, थिम्पू में कुछ होता है, हम लोग को पता नहीं, मगर दिन ब दिन हम लोग एक दूसरे के साथ जीना सीखता है। उसी को हम लोग मजबूत करना पड़ेगा। भूटान भी आप लोग के मदद, आप लोग की दोस्ती के बिना कुछ भी नहीं। हाथीसार भी सिरांग डिस्ट्रिक्ट की भूटान के दोस्ती के भूटान के हाथ नहीं है तो आप लोग कुछ भी नहीं हो सकता। जैसे हम लोग का पानी आ रहा है, आप लोग को फुलबारी में, आप लोग को सब में उधर चाहिए, तो हम लोग क्या कर सकते हैं? हम भी उधर से अच्छा नाला बना के भेज सकते हैं ना। वो तो हम लोग का रेस्पॉन्सिबिलिटी होता है। हम लोग एक दूसरे सीमा में जो बैठा है उसमें हम लोग का इंटरेक्शन, हम लोग के दोस्त में संबंध बहुत गहरा है। बोरो भाई और बहनों के साथ तो हम लोग बहुत रिश्ता पुराना है। भूटान को, बोरो को तो बहुत हिस्ट्री में देखिए, बहुत पहले का रिश्ता है। मगर वो रिश्ता को सिर्फ हम लोग हिस्ट्री में रखने नहीं चाहिए, हम लोग को आगे बढ़ाना है। पहले देखिए हाथीसार में आदमी लोग पैदल चलता था, उसके बाद साइकिल आया, उसके बाद स्कूटर आया, अभी तो घर घर के आगे हम लोग क्या देख रहे हैं? गाड़ी देख रहे हैं। स्टैंडर्ड्स बढ़ा रहा है ना। जैसे कंपस सर ने बताया था, आप लोग की इधर बिजली लेने के लिए सर ने कितना काम किया। सिर्फ वो नहीं, उसकी भी फिर भी आप लोग की तरक्की करने के लिए क्या क्या किया, क्योंकि स्टैंडर्ड्स बढ़ा रहा है। वही स्टैंडर्ड्स हम लोग को बढ़ाना है। तो विवाह का काम सिर्फ हम लोग दोस्ती करने के लिए नहीं, एक दूसरे की मदद करने के लिए। आप लोग भी हम लोग को मदद कीजिए, हम लोग भी आप लोग को साथ देगा। तो इसी के साथ मैं आज
ऑर्गेनाइजर सबको धन्यवाद देना चाहता हूँ। और आप लोग को कुछ हम लोग के हो सके तो काम होने से हम लोग को बताइए। आप लोग सब अब तो हम पहचान भी हो चुका होगा। ज़्यादा तो हमारा चेहरा भूलने से हमारा मुझ मत बोलो, तो हमारे मुझ से आप लोग को पता चल जाए कि वो विफलता आती है। थैंक यू, धन्यवाद।